जों दिनै বিশ্রামঞ্জ এটাই শিবাজলা ডিস্ট্রিক্ট তিনটা আরো কনস্টিটুয়েন্সি তিনাই जों दिनै শিবাজলা ডিস্ট্রিক্ট নে ট্রেনিং প্রিপারেশন जों दिनै অলরেডি পাইখা आं क'क्राझार मुसंगो बिसिकतालो 1431 ट्रिं एरा जत ताउटाइ बुक संगो सिने हासिनि बरना आं क'क्राझार मुसंगो ताकलाइ सिं शिवाजला डिस्ट्रिक्ट नि বিশ্রামঞ্জ देवान बाजार डन बस्को पिलाइग्रावनो प्रोग्राम नाय ओ प्रोग्राम फाइमानजन बागिने जतनो आं ओ आमसानि ताउटाइ बुक संनो आं कयमुं याफारो ट्रिं कमिटि निनाय ताइबो आं कयमुं याफानो मुसंगो ट्रिं program माने तामो सिनि तिब्रासानि सिनि बुकुं बारानि सिनि आइडेन्टिटी सिनि काइसा बसर कताल ओ बसर कताल फाइने जतने दफानि बरन और फाइने सेलिब्रेशन खाइमानो सेलिब्रेशन खाइना थांतनि जगा जगा देरालायातै तामनि हिमालय अम दफानि काइसा आइडेन्टिटी जतन थानि नमो वान सुक्ताइ कालायो और फाइने गाहाम गोरोंके ट्रिं पालायनाय सिनि बिसिकताल पालायनाय जतन हदम ददम के पालाय थानान बागैनाय जों जतन कयो कोनो प्रॉब्लम यातैखे पायरान बागैनाय ताइबा आं ओ आमतानि ताकुताइ बुक सं अकरा चाकरा आने आम मामा बाबुनि समानताय आने दारा बासनि समान गरंग बां कयो ओ जागा जतन इनभल्व गइनाय ओ सिनि ओ एरियन ट्रिं नो काम गर्न पायरान बागैनाय जतन थाने हाजुके कयो कोनो प्रॉब्लम यातै बे गाइसा आंगे सिनि बुबाग्रा जे सिनोर ट्रिंग फाइनाय सिन बुबाग्रा सिनोर गेस्ट दंमाने बुबाग्रा फायाको फाया कक दावंगियाखो किसु जागाव के कक पिरि तंखाना जे बुबाग्रा फाया बमदै नुइ तंखाना बुबाग्रा सा खामिया जों बनो प्रेसार इमाया जदि बुबाग्रा फाया पनि सुन ट्रिंग तमा खाइनाय ताबो आशाबादी आं ताबो आशाबादी बुबाग्रा फाइनाय बुबाग्रा कबरना जों ताबो आशाबादी ताइ सारा त्रिपुरा राज्यनि जत ताहुकताइ बुक सना आं हेपी ट्रिंग बिसिकताल जतन त्रिपुरा राज्यनि जत ताहुकताइ बुक सना आं বিশ্রামঞ্জ ट्रिं कमिटि नंगैना आं बरंनो बिसिकताल एडभान्स बिसिकताल आं बरंनो लामसुगो आं आशा खायो ओ जागावो বিশ্রামঞ্জ हाय जागावो ट्रिं खाइखांगे सारा इन्डियानि बरक साइमानो अरनि कपनो सारा इन्डियान बरक साइमानो जे अर ट्रिं खाइनाय सुरुस त्रिपुरानि कगया सारा इन्डियान बरक साइमानो अर ट्रिं खाइनाय तामनि हिमालय सिनेमा हाईवे रूट और जो तो मीडिया थे आरम्भ खाने इन रिलीजन से आरम्भ खाने इंटेलेक्चुअल थे आरम्भ खाने जो तो बरं साइमन हो जागो बन बागे आंते बिसिकक सालैया आसे साइनो आं जो तनो और ट्रिं हेपी ट्रिं बिसिकताल जो तो हुंदे जो तो या हेपी ट्रिं हेपी बिसिकताल जो तनो लामसगो हामबाय सार जे सिनि ओ जे ट्रिं जे जों पालाय दङ ता 731 जों जे पालाय दङ माने बिजों नों सिगला रक्नो त्रिपुरा सा सिगला रक्नो बा त्रिपुरानि सिगला चालाय रक्नो नों तामनि कक्का जानांगौ जों लेखना हामबाय तामनि हिनमले जों ट्रिं जे कायसा हनि सिंखलाय दङ अम साइमाना नांनाय जिनि सिगला रक ट्रिं तामनो होन किन्तु जागा जागा अनेक किसे केबें लाइमो हां दङ सिंबासिं आवे एक्चुअली साया तामनि हिनमले ट्रिं हा कायसा जिनि त्रिपुरा नि कायसा कमाजाक लाइबुमा अम बिसिकताल ओ बिसिकतालनो जों बिसिब्रुम ब्रुम साइमानो जे 21 डिसेम्बरनि हरनि 12टानि परगायनो 22 डिसेम्बर सकयो ओ 22 डिसेम्बर नो जों बिसिब्रुम ब्रुम नो जागाव अनेक पालिलेयो कतर हेनो बाक्सबा क्लाबंगि पालेयो बाक्सकेबा मथांगि पालेयो किन्तु जत तिरबा हास्ट जत सिगला मथा तंनाय तै जत साकचालाय तंनाय बरंनबो आं कायसा ककासाना मुसंमाके हाय ओ ट्रिं बिसिनो जों बिसि ब्रुम ब्रुमनो जतनो पालके थानसके खागबाकसके जोंगो बिसिकतालनो पालायमा खानकेके तेबो बसकांगो चिनि सैचराय तंनाय रक बरबो तेबो साइमानाय जे ओ ट्रिं बिसिनो गहनिनाय बाक्सा खानामानि जे ट्रिं तामनो होन सिंजाङै दं हेगे जों ताबु जे तिनिनि जे जों ट्रिं प्रोग्रामनि जे जों तिनर मोटामुटी चिनि प्रिपारेसन अलरेडी पाइखा आवनि बागै फाइनै बिसिरगो जे साइमिया ताकुक तंनाय बुकुक तंनाय बरंबो ओ ट्रिं बिसिनो साइमानाय नेक्स्ट जेनेरेशन नो जाय रंनो तेबो बरबो कतर के ट्रिं बिसिकताल पालिथिं हनै आसे साइनो आनि मेसेज तिनि जतनो को मेसेज रो दाबो डन बस्को ट्रिं यांता जंते फ्रन्ट कैमरा टे उखाइतमन बागै जों साइमानो बर अर बिसि ब्रुम ब्रुम न बर ट्रिं कायो जों ओ ट्रिं कायमान जागा आगिनि सिमिने काइ दंनाय आं खरकसा अजामा यामालाखा
স্যার সজল ভাই স্যার সজল আং কইনাই টাকলাই যে 1431 বিশিব बे 1430 नो संया करै 1431 संया सकै दङ अ जागो सिनि तिब्रा सा साक चालाय सिकला चालाय रङ ताम हुनै कबंना बुसुं सार बेलाके हामबाय निनो जे कक्सुं क्वेश्चन खैमानो जों आनि बिसेसके जे सन्दुक दफानि 19 दफानि जे सिनि बररक सिकला चालाय रक बरक ताबुक बुत्रिं तामनो हुन कामके बुचि मेखो तांगेंके सिनेमा चर्चा करै प्लस जों सुदु त्रिं हहम ददमके पालायमा सिंबि बाबिंया आं कयना मुचुंगो अमनो व्यवहारिक जीवन जदि tlanya हंके अमो सुदु पालायमा सिंबि बायंला जों जेमन ताबुकबो इंग्रेजी बसर गनि लायतंगो जानुवारि फेब्रुवारि मास फाइके बेतन मानो गनि जागै तंगो अल ओभार वर्ल्ड बांला नवबर्ष बसों रां लेनदेन के मानसर पहले बैसाख के रागे दिते होई बेंगलायो बर व्यवहारिक जीवन व्यवहार खालायदंगो किन्तु जों त्रिं पालायो ताकलेन सिम पालायमिया 1998 सिम पालाय पेमेन्ट छ हा पालाय पेमेन्ट परे नुखाजे किन्तु ताबुक पर्यन्त किछु किछु बरर सिनि विशेष खालाय जों सिनि बार पर्यन्त गनि मेयाखौ विशेष खालाय सिनि निउ जेनारेशन चलायराव एवं मास गनि मेयाखौ इनका औजागनि हयते जों जदि ओभारकाम ना थांगा त्रिंगते पपुलारिटी खालाय अमनि सम्बन्ध सैमाना थांगा सोमनो सिनि व्यवहारिक जीवन मातु बनाय तारपर सम सार्थक नाय गभर्नमेंट हलिडे मा खालायनाय त्रिं कासा सिनि बिसि गनि मानि सिनि संगु दफानि गां सिनि दफानि जत निउ जेनारेशननि चरायरना आं कयनो मुसंगो अ जे त्रिं न अन्तत पखे रविवार सोमवार मास फेनो मुखस्त के सरंगना ना बागै ग्रासरूट लेवल बरनां अनुरोध खालायनो अमो सरंगैना के सिनि पखिन काहामंनाय एवं नेक्स्ट जेनारेशन न सरंगते आबो একটা জায়গা ফাইসক পাইনাय निजिनि सिरिम माननाय निजि सिरिम मानाय एरपरे नों दाबि खालायमानाय जों ताबुक दाबि खालायमानो बु देट न त्रिंनि आबो हनै दाबि खालायनाय प्रथम मासनि बुमुंतामो प्रथम बारनि बुमुंतामो आबो सुदुन बाक्सा सेमिया आ कारनै न आं अनुरोध खालायनाय सिकला जवानो न सारा 19 दफानि बररक सराय सिकला रंनो जे नरक अमनो व्यवहारिक जीवन tlangda mano tebo kahamke katal intelligence ra ya chai tongo singasik jara sonjakan na tebo progress singte na rojong boja mano haita ko body haita singbu phangkai sisa sara rei teisim chuluri mano norok abono logrei tori aboni ফসল da kari mano ebong a ফসল no bahaike marketing khai mano abobo norong no next generation thani অনুরোধ খাই খাইছি সিনি শিক্ষা সীমিত জরাবো সীমিত কারণ जों आसुक जरा सिवै आसुक जरा मांखा नरक तेब हायर एडुकेटेड दो अमनो तेब रिसर्च खाय तेब काम जागत लांग माखे सिनो दफा तेब आगोगान होने आं खाखलाय जतननो 1431 तिरिं एरानि हामबाय हेपी ट्रिंग अनुकु लगेमान बगै बेले के हामबाय सारसंग अच्छा नरो हामबाय केएस बिनेंगे आंगर तिनि दनबस्कु पाथले गाटो सकपाकिया ओ जागा अर ट्रिंग ने उखायदङ जों अर फाइस कयजा अर तंग सिनि दा बुदो संरक दा सजल दंबाय जों अर कुंग मालाय थाकिया बर अर ट्रिंग बगै कुंग सामुखाय दङ गेद्र को ताम दं नं नां खुनुगा ना बिसकांगो ताम दं इनके सुंदागा आनि लाइट कोनि बगै बुसकांगो लाइट दिया खुनि बगै जे प्रॉब्लम मन मुखांनाय तो मुखांनो छिनमान होने आशा खायो इनके कक सालायनाय आं जतो बनो इनके कक सालायफिरान नासिङि दं